ना बिमा बिफाया न'आव माबायदि खस्थ' हाजिरा खामला मावनानै फरायहोदों बेफोर बाथ्राखौ मालाबा रायलायफेरदोंना? खालि लोंनांगौ जानांगौ बयफ्रेन्ड गार्लफ्रेन्ड बबाव थांनांगौ बेफोरनो र' बिमा बिफाफोरा जे हस्टेलाव बोरै दोनैखो बिराद गोसोथाया मिथिबायना जौ लोंनानैसो बिराद गोसोथोयोमोन। खुलुमबाय लोगोफोर बयनिसिमबो फिन खेब बरायहरलायबाय। टाइटेल थाम्बनेलाव नुना नोंथांमोना एसेबाबो बुजिखाबाय जानांगौ दिनैनि आपडेट्सखौ। नंगौ माने बेनिनो आपडेट लाना फैलायबाय आङो। सासे हमजालायनाय बर'निनो गोबां भाइराल जाबोगासिनो लाइमोन सेंग्रा सिख्ला आरो बर' आइजोफोराबो गोबां जाबोगासिनो। सोरबा हस्टेलाव थाहैनाय, सोरबा गाज्रि लोंनाय जानाय, गावनि प्राइभेट भिडिअ देखायनाय, सोरबा फिसाजोखौ मोनैनि बिमाखौ हाबा खालामनाय, बेफोरो जाथाया गोबां जोङो नुबोगासिनो फेसबुकनि गेजेरजों मिडियानि गेजेरजों नुबोगासिनो। बेखौल' बुंनो सानो जे जोंनि बर' हारियाव जि जाथाय जाबोबाय दोङो बिराद गाज्रियानो जोङो बुंनांसिगोन। मानो होनबा सोरबा सासेया भाइराल जायो, सोरबा सासेखौ दाय हमो, बेफोरबायदिया गोबां जाबोगासिनो। मैया दाख्लैनिफ्रायनो ससियेल मिडियायाव खोनागासिनो। आरो एसेबां उन्दै गथ'फोरा जि बुदलायनांगौ मोजां मोनलायनायनि थाखाय, मा मोजां मोनलायनाया सासेल' नामा? बे प्रिथिबियाव सासेल' हौवा हिनजाव गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्ड दं नामा? बेफोरथ' साननांगौ बाथ्रा। बेफोरबायदि गथ' उन्दैया मा टेनसन दोङो दा? मोजां मोनलायनायनि जुदि नङाबा मा टेनसन दोङो बुदलायनांगौ माबानांगौ? आङो भिडिअखौ जोबोद बुनाय दोङोमोन, भिडिअखौ क्लिपखौ दानना होदो। रुल्सआ बेलेग नालाय इउटुबनि, बेनिखायनो दानना होनाय जाबाय। नोंथांमोननो ससेखौ आं देखायनो सानदों, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। बेनिफ्राय हस्टेलाव थानानै आरो हमजाबावदों आरोना सानैसो, बेखौबो होनो सानदोंमोन आङो। बेबो फेसबुकनि गेजेरजोंनो भाइराल जागासिनो। दा मा बुंनो सिस्टारमोना सानफा एफा जोङो निउसाव नायबानो माने बेफोरखौल' नुनो मोनो। सोरबा हिनजाव खारनाय, गथ' गोनां खारनाय, नै दाख्लैबावसो निउसाव आरो गाज्रि माबा बेफोरबायदि फालांगि माबा नुलायलायबाय आरोना, देहा फाननाय माबा फाननाय। बाद होदो जोङो क्लिपखौ नायलांग्रोनोसै, ओमफ्राय आं मोननैसो बाथ्रा बुंनोसै माबोरै हमजालायनाय आरोना। नैफोरबायदि हमजानांगौ बर' सिख्लाफोराबो गाज्रिफोरा, मुस्लिमजों थांनायफोरा बैफोरबायदि बियाराव कलकाता मुम्बाइ खामानि मावनो थांदों होननानै माने गुबुन जाथिजोंसो बेफोरबायदि लाइन लाजोबो बिसोरो। दा बेफोरखौ जोङो दैदेनगिरि नांगौ, बेफोरखौ हमथानो हानाय गिदिर गोलाव मानसिफोरा बहा थांजोबखो? सिगाङो बुङोमोन मानसिफोरा बेफोरबायदि होबथानो हानाय मानसि दोङो होननानै। दा बेफोर मानसिखौ जोङो दाबो खोनानो मोनला, नुनो मोनला। सोरबा जाथाय जायोबा बेफोरखौ होबथानायबो नुनो मोनला आरोना। बर'नि गेजेरावनो माने मुस्लिमफोराबो, गुबुन जाथिफोरा जोंनि हारिखौ ओरैबायदि नाख्रेबबाय दोङो। दा जोंनि बर' हारियासो जेबो खालामनो हायाखै। हमथानो हादो ना सोरखौबा धुमखि दागारावनो जोङो बेखौ हमथानो हादो? जेबो गैया। थिगानो दोङो, जों नायग्रोना लानोसै क्लिपखौ। फैदो। नुदो नोंथांमोना भिडिअ'आव बेफोरबायदि उन्दै लाइमोन सिख्लाफोरा दा बायदियाव मा टेनसन दोङो बिसोरो? लोंनांगौ जानांगौ माने हस्टेलाव थानांगौ, माने बिसोरो मा टेनसन दोङो नोंथांमोना साननानै नाय। जे लोंनानै जे माने बयफ्रेन्ड गार्लफ्रेन्डनि खोथायाबो मोजां नङा बिसोरनिया। सानफ्रामबो खोथायाबो माने बयफ्रेन्ड गार्लफ्रेन्ड, नोंना खैजोन BF दं, खैजोन एक्सदो गारजाखो, बेफोरल' आरोना बाथ्राया। माने गुबुन बाथ्रा गैला बिसोरनिया, माने मोजां मोननायनिल' बाथ्रा। ओमफ्राय लोंना जानांगौ मानांगौ, अबाव बेरायनांगौ, बेफोरनोल' आरोना। मालाबा सानफेरदोंना बिमा बिफाया न'आव माबायदि खस्थ' हाजिरा खामला मावनानै फरायहोदों बेफोर बाथ्राखौ मालाबा रायलायफेरदोंना? खालि लोंनांगौ जानांगौ बयफ्रेन्ड गार्लफ्रेन्ड बबाव थांनांगौ, बेफोरनो र' बिमा बिफाफोरा जे हस्टेलाव बोरै दोनैखो, फैसाखौ मान्थलि बेसां होगासिनो, बबाव मोन्दो बे फैसाखौ? हाजिरा मावदों ना खामला मावदों बेखौथ' साननो रोङाखै। अब्ला नोंथांमोना साननानै नायबानो जाबाय। दा हमजादों आरोना, माने मा बुंबावनो, बर'नि गेजेराव बेनोल'सै। ओमफ्राय दाथ' हमजानानै मिडियायाव लासिं जादों। दा बिमा बिफाखौ बिसोरो मा मोखांजों गावनि बाथ्राखौ सावरायगोन आरोना, जे मानो हमजाखो? बिमा बिफानि सिगाङाव मा बुंगोन बिसोरो? दा मानसिनि सिगाङाव गथ'फोराबो हमजाबाय, बेनिफ्राय बिमा बिफायाबोथ' लासिंसिङा जाखागोन। रायजोनि गेजेराव बिमा बिफाया गावनि गथ' गथायखौथ' नायनो फैखागोन, मानि थाखाय मा जाखो गथ'फोरा होननानै। दा बेखौ साननो गोनां बाथ्रा। गावनि फिसाला फिसाजोफोरानो न'खरखौबो मालाबा समाव धंख' खालामनो हायो। बेनोसै आरोना, बुंनांगौ गोबां बाथ्रा दंमोन। नुखाबाय नोंथांमोना
भिडिअआ बेनोसै माने दा सानैसो सेंग्रा सिख्लाफोरबो दोङो आरो सासे मानसिखौ आं बुंनाय खोनादों मानो होनबा सोरबा जाथाय खालामोबा बियो माने गोबां बर'नि गेजेराव फेमास जायोनो माथो सोरबा सासे मानसिया भाइराल जायोबा बियो बड'लेण्डआव बिटिआरआव गोबां फेमास जायोनो बे मानसिखौसो माने आर'नाइजों बरायोनो फांसन खबा मेलाफोराव दाय बियो गोबां साननो गोनां बाथ्रा आं भिडिअखौ होखाबाय दाख्लैबो मोनसे बिनिनि बागै होखाबाय सासे सिस्टाराबो बुंखादोंमोन बेफोरनि बागैनो आं साननानै मोनाखै बैफोरबायदि मानसिफोरा भाइराल जानायखौ मानो नागिरो फांसन मेलाफोराव मानसि मोजां गैला नामा सोरबा दुखुजों सोरबा गोरिब नखरा एकदम हाजिरा खामला मावनानै बिमा बिफाफोरा फिसालाफोरखौ फेदेरदों सोरबा डिग्री मास्टार फरायदों बेफोरबायदिनो BA पास माबाखौ बेफोरखौ माने बेफोरखौ माने एसे जौगानो हानायाव माने बेफोरबायदि खबाफोरावसो बेफोरखौ आर'नाइजों बरायनानै एसे मान बावनांगौ अब्लासो जोंनि उन्दै उन्दै गथ' गिदिर गोलावफोराबो माने बेफोरबायदि फरायनानै साक्सेस जानो हागोन बेफोरबायदि मान सनमान होनाय नुबा गोबां मोजां मोनगोन आरोना दा बैफोरबायदि खामानियाव भाइराल जानाय सोरबा रिल्स बानायनानै प्राइभेट भिडिअ भाइराल जानाय बेफोरखौ लिंहरनो जेबो दरकार गैया आंनि बायदिबा दा बिनिनो बागै गोबां भिडिअआ भाइराल जाबाय दंमोन फेसबुकआव दा आङो बे भिडिअनि गेजेरजोंनो ससेखौ बुंफाना होबाय कन्टेन्टआ बेलेगबाबो बेखौ गाज्रि मोनदों गोबां मानसिया जे भाइराल जानाय सिख्लाफोरखौ एबा सेंग्राफोरखौ मानि थाखाय बेयाव मिट खालामनानै गोबां माबा खालामो बेफोरथ' जेबो एक्ट्रेस नङा बेफोरथ' जेबो एक्टर नङा मानि जाहोनाव बिसोर मानि थाखाय फेमास जानानै ना भाइराल बेफोरखौ प्राइभेट भिडिअ फट'फोरखौ नुनानैसो नोंथांमोना फांसन मेला खबाफोराव लिंहरनाय जायो बे बाथ्राखौ बुंलाय कमेन्टनि गेजेरजों बे गोबां गोरोन्थि जादों आरोना दा ससियेल मिडियायाव भाइराल जाबाय था ओमफ्राय भाइराल जानानै जे बेफोरबायदि सिस्टारमोना ससियेल मिडियानि गेजेराव ओरैबायदि बुखिफायो ओरैबायदि बुङो मा बेफोरो गावसोर भाइराल जादो ओमफ्राय गोबांखौबो माने भाइराल जाजानो लुबैयो आरोना उन्दै देरफुनायफोरखौ बेफोरो मोजां नङा गाव बरबाद जादो आरो गुबुनखौ खालामनो नाङा दा दाख्लै सासे सिस्टारखौ नुबायना गाव भाइराल जादों गाव सोरबा सेंग्राफोरजों ना सोरजोंबा हमजादों गुबुननि नामसो लाबावदों बियो दा बेफोरथ' बरबाद खालामनाय गुबुननि लाइफखौ बरबाद खालामनाय बेफोरबायदिया जायाना गाव हमजादों आरो गुबुनखौलाय माने बिलाइ लेथायना होनांगौ नंखाय बाखायनालाय नंगौखौ बुंजायो बेफोरबायदि नंगौखौ बुंजायाना फिसाजोखौ बुंनाय फिसालाखौ बुंनाय एखे बाथ्रा जायो माने सोरखौबा नंखायै बुंबा बेखौल' नङा बिनि बिमा बिफा बिनि फेमिलियाबो नंखायैनो माने जेल जाजानो गोनां बेफोरबायदि जायो बेखिनिसै आरोना बुंनांगौबा गोबां बाथ्रा दङ ओमफ्राय बुंजोबनो सानला आङो नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनगोन अब्ला दिनैनि आपडेटआ बेखिनिसै बाय